नामा जादु दङ नेपालनि माखासे राजाफ्रा जोंनि बर' आइजोफोरखौ हाबा खालामफैदों एम्फौ फिसिनो इन्दि सि दानोबो आसामनिफ्राय सासे बर' आइजो एक्सपार्ट आइजोखौ बेयाव दोनफैदों जाहैदों गोबां बिदिखौ सल' दं दिनै समाज जोंला बेखायनो आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय जोबथानायाव नोंथांमोन बयनिबो आंनि गोसो गोरबोनि अननाय खुलुमनाय बावनानै आं जिखिनि बे खामानियाव बाहायनो थाखाय नोंथांमोना साबाय बेनि उनाव आरनि स्टेज प्रग्राम Matu Bandung. Belum balik, amai belum balik. Belum balik, belum balik ada. Mananya. Wah, boleh jawab.
यो मञ्च दिनुको लागि पूर्व सभामुख त्यसै गरी नन्दलाल मेचेज्यू मेचीनगर 8 झापा आमन्त्रण गर्दछौँ। नन्दलाल मेचेज्यू मेचीनगर 8 झापाबाट रोजा हुनुहुन्छ। उहाँ जुनधारा 6 नेत्री हुनुहुन्छ। भाषण सुन्ने मूर्ख आगे भाषण गलाउ गया मेरो धेरै कुरा भन्नु छैन। अघि नै हाम्रो आंको हाई गोसाइदों आफ्नै परा बैगो राइज राजा परा बिक्ताको गाउनी गोसाइ लानानै जंगली छिनाइथियाको दन्नको लागि जोंनि राव ओमफ्राय जोंनि फरायनाय बिक्ताफोराहाय जों ध्यान होनांगौ। अनि अर्को कुरा चाहिँ कस्तो भने हामीले चाहिँ अब हामी धेरै अगाडि बढिसक्यो, धेरै विकास भइसक्यो। हामीले चाहिँ अब शिक्षामा जोड दिनुपर्छ। हामीले हरेक कामहरू हरेक कुराहरू चाहिँ व्यवस्थित रूपमा गर्नुपर्छ भन्ने कुरा हामीले बुझ्दै जानुपर्छ। यसरी चाहिँ नेसा बाइटिङ जलेनी प्रोग्राममा एकदमै जोंनि सभामुख होइन होनायनि गिदिर थांगौ बी लेभलनि जोंनि मानो पोलिटिकल एक्सेस थुइन नायने गिदिर थांगौ इसान बाइदिं अवस्था दंला दनै आं बी जायगाहाय गैयामोनब्ला नेगोसिएसन सामनो हायाखैब्ला दिनैहाय जों चीफ गेस्ट मोनामोन। बी चीफ गेस्टखौ मोननो हानाय नङामोन। बिनि थाखाय जोंनि कल्चरखौबो दाबसे जायगाहाय दोननांगौ। गुबुन फागै जोंनि पोलिटिकल एक्सेसखौबो जों बांहोलांनांगौ होननायनि खोथाखौहाय जों मिथिनांगौ। बैबो बाहाय आंखौहाय गोबां खोथालाय गामिनिफ्राय फैनायनि ओमफ्राय हिन्जावसाफोरनि मा जायो होनब्ला गावनि प्रग्रामाहाय थानो गोसो दं, मोसानोबो गोसो दं, बैसागु बोथोरखौबो सेलिब्रेसन सामनो गोसो दं। खिन्थु एरायजोंहाय न'खराहाय गावनि बिसा बिसुआ मायबा थांबाय नामा दा हौवाखौहाय ओंखाम संनानै जाहोनो रावबो जानाय नाङा होननानैहाय बयबो टेनसन लानानैहाय ओमफ्राय बयबो फेरि रिजार्भ गारिया फैदों। बि रिजार्भ गारिया दा न'हायसम्म सुइहोनो हानायनो हाया हिसाबैदि टेनसन लानानै बयबो थानो गोसो दङबो थांनांगौ जादों। बयबो थांदों चाहिँ बिनिखुनि आं लुन बाथ्रा दनले म धेरै कुरा राख्न चाहदिनँ। अब आगामी दिनहरूमा चाहिँ हामी यस्तो खालको कार्यक्रमहरू अझै विस्तृत रूपमा व्यवस्थित रूपमा गर्न सकोस् भन्ने मैले आशा लिएको छु। र यो बैशागु पथरको उपलक्ष्यमा चाहिँ म सबैजनालाई यो 2082 सालले समग्र मेचे समुदाय लगायत सम्पूर्ण नेपाली जनताहरूमा सुख समृद्धि शान्ति छाओस् भन्ने म शुभकामना व्यक्त गर्न चाहन्छु। र हामी सबै मेचेहरूमा पनि एउटा राजनीतिक पहुँचतिर अथवा राजनीति सँगसँगै शिक्षा हामीले हरेक कुरामा शिक्षामा पछाडि परेकोले गर्दाखेरि हाम्रो हरेक तह तबकामा चाहिँ हाम्रो उपस्थिति कम छ। प्रमुख अतिथि प्रतिनिधि सभाका नोंथांमोननि स्पिकार खाय बा आसाम एसेम्बलिनि स्पिकार खाय आङो मोनसे गुबुन हादोर एबा देशआव थाङोब्ला आङो जोंनि माने हादोरनि बा भारतनिफ्राय क्लियारेन्स लानांगौ पलिटिकल क्लियारेन्स आरो बे क्लियारेन्सआ खम सम जानायनि थाखाय आरो बायदिसिना अफिसियेल बन्दनि थाखाय जानो हास्लाबाखिसै आरो बेखायनो आङो थांनो हानाय जायाखिसै। आं मिजिंथिदों नोंथांमोना बयबो बिनि थाखाय आंखौ निमाहा होगोन। बैसागु बोथोरा जोंनि बर' हारिनि थाखाय बा मेसे हारिनि थाखाय मोनसे बेयो खोब माने रंजानायनि मोनसे बोथोर, बेयो मोनसे उत्सव। जों गासै बर' एबा मेसे हारियानो बेखौ गोदो गोदायनिफ्राय फालिबोयो। बेयो जाहैबाय मोनसे बोथोरखौ लानानै फालिनाय जोंनि माने रंजाथाइ आरो बेखौ जोङो नेपालनिफ्राय लानानै वेस्ट बेंगल आसाम आरो नर्थ इस्टनि गुबुन गुबुन जायगानि अनगायैबो बांलादेशआवबो फालियो। आरो बे बैसागु फालिनायनि गुबै खारनखौनो जों बयबो मिथिगौ। बे जों जाबाय खेथि बाथिजों रायजो जानाय मानसि। बेनिखायनो जोङो बोथोर गोदानाव जिहेतु अखा हासिगोन बेबायदिनो बायदिसिना दंफाङाव माने बिलाइ खिलिसिगोन।